I.B.Gospel Message नोंथांखौ आरोबाव खनसेबाव बरायनानै लाबावबाय लोगोसे I.B.Gospel Messageनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो दिनै आरोबाव नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। बेबायदिनो जों इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थाथों आरो जों इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथों। I.B.Gospel Messageनि गेजेरजों जों इसोरनि गाहाम बाथ्रा एबा गोथार बाइबेलनि शास्त्र सोलोंगासिनो दङ। बेनिखायनो बे सोलोंनायाव जों बयखौबो इसोरा बोर होफ्लायथों आरो बे इसोरनि बोरजों जोङो बे संसाराव जोङो आलो गोजोनै थांनानै थाथों। मानसिया बे संसाराव थानाय समाव जों बयबो गोजोनखौ लुबैयो आरो सुखु सान्थि बयबो रायजो जानो लुबैयो। दा बे सुखु सान्थि गोजोनखौ सुखु सान्थि गोजोन रायजो जानो लुबैनानैनो जोङो जोंनि न'खरफ्राव एसे जोङो धोन गोनां बा जोङो न'खरखौ जोङो मोजां न'खर दानो थाखाय जोङो धोननि गोनांथि जायो। दा बेनिखायनो जोङो गोबाङानो धोनिबो जानो हास्थायो, गोरिबाव जों थांनो लुबैया, गोरिब जानो जों लुबैया, जोङो धोनि जानो जों बयबो हास्थायो। मानोना जोङो बे संसाराव थानाय समाव जोङो धोन दौलत जोंहा थायोब्लाथाय बे धोन दौलतनि गेजेरजोंनो जोङो संसाराव एसेब्लाबो सुखु सान्थि आलो गोजोनै जोङो संसार जालांनो हायो। बेनिखायनो धोन दौलत जोङो मानसिया बे संसाराव थानाय समाव जोङो बयबो लुबैयो। जोंनो धोन दौलतखौ जोंनो नांगौ, बेखौ जों लुबैयो। मानोना जों बे धोन दौलतनि गेजेरजोंनो बे संसाराव जोङो आलो गोजोन सुखु सान्थियै जोङो रायजो जालांनो हायो। अब्ला जोङो बे धोन दौलतखौ मोननो थाखाय बे संसाराव थानाय समाव जोङो गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो आरो बेबायदिनो खस्थ'नि गेजेरजोंसो जोंनो नांगौफोरखौ आरो जों धोन दौलतखौ बुथुमनानै जोङो लानो हायो। दा बेनि गेजेरावबो माखासे इजि प्रसेसजों खायसेया मोननो लुबैयो, जे खस्थ' गैया, दुखु गैया, दाहा गैयाजासे जेबो खस्थ' गैयाबालासिनो जे धोनखौ खायसेया मोननो हास्थायो। बिथांमोना धोन दौलतखौ बुथुमनानै लानोबो हायो। नाथाय खायसेनि थाखाय बे धोन दौलतखौ बुथुमनानै लानाया गोबां गोब्राब। नांथाब नाजानायनि गेजेरजों खस्थ' खामानि मावनायनि गेजेरजोंसो बे धोन दौलतखौ बुथुमनानै लानो हायो। खायसेया जे 2 नाम्बार खामानिनि गेजेरजों खायसेया खामायो आरो बुथुमनानै लायो, जेरै सिखाव खावनाय, डकायत खालामनाय आरो माबा मोनसे खामानियाव गोबां घुस लानानै बेबायदिनो गुबुन गुबुन जे बेफोर खामानिया जाहैबाय माने मालायनिफ्राय सोबख'नाय, जे मालायनिफ्राय सोबख'नानै खायसेया गावखौनो धोनि खालामनानै बेबायदि लायो आरो लानो हास्थायो आरो लायो। बेबायदिनो बियो मोनसे इलिगेल खामानि, जे जाय खामानिजों मालायनि सोबख्ल'नानै नोंथाङा जुदि थाखा खामायोब्ला, नोंथाङा धोन दौलतखौ बुथुमोब्ला, बेयो जाहैबाय मोनसे इसोर साबजाथावि, इसोरा मोजां मोनै एबा मोजां नङै इलिगेल खामानिजों नोंथाङा खामायनाय मोनसे बेफोरो लामा। दा बेबायदियाव इसोरा गोजोननाय थाया। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरनाया जाहैबाय जे खामायनायनि लामाया मोननै, मोनसेया जाहैबाय लिगेलजों खामायनाय, मोनसेया जाहैबाय इलिगेलजों खामायनाय। माने मोजांजों खामायनाय आरो गाज्रिजों खामायनाय, जों मोननै बेवहाय मोननो हायो। जे मोजांजों खामायनाया जाहैबाय जे गावनो खस्थ' खालामनानै मालायनि सायाव जेबो अयनाय खालामाजासे, मालायनि सायाव जेबो गाज्रि गोहोम खोख्लैयाजासे गावनो खस्थ' खालामनानै गावनि देहाजों गावनो परिश्रम खालामनानै गावनो खामायनाय आरो बे खामायनायजों नोंथाङा धोन दौलतखौ बुथुमनानै लानो हानाय, बेयो जाहैबाय मोजां लामाजों खामायनाय, माने लिगेलजों खामायनाय। आरो नोंथाङा जुदि खामायनायाव सोरबानि फारसे हेरेसमेन्ट फैयोब्ला बा सोरनिबा साइडखै माने सोबख्ल'नाय फैयोब्ला, सोरनिबा साइडखै सोरबा गादब जानाय फैयोब्ला, बे खामायनाया जाहैबाय गाज्रिजों खामायनाय जागोन। दा बेबायदियाव इसोरा साबजाया। आं बुंनो नागिरनाया जाहैबाय मोजांजों खामायनाय आरो गाज्रिजों खामायनाय। दिनै आङो पइन्ट खालामनो नागिरनाया बेबायदि जे मोजांजों खामायनाय आरो गाज्रि लामाजों खामायनाय, मोजां लामाजों खामायनाय, गाज्रि लामाजों खामायनाय। मोजां लामाजों खामायनानै गावखौनो गाव धोनि खालामनाय आरो गाज्रि लामाजों खामायनानै गावखौनो गाव धोनि खालामनाय। जाय खामायनायाव गावबो खस्थ' खालामनानै, गावनि निजा गावबो खस्थ' खालामनानै जाय खामायनायनिफ्राय नोंथाङा बुथुमनानै लानो हाबाय, बेयो जाहैबाय मोजां खामानिजों सैथोयै खामायनाय। आरो गुबुन फारसेखै जाय खामायनायाव गुबुना लस जायो, गुबुना हेरेसमेन्ट मोनो, गुबुना खुथि जायो, गुबुननि जेरै हमनानै ला सिखाव खावनाय, डकायत खालामनाय, बेबायदिनो मालायनि सेनाय, फैसा थगायनाय, बेबायदिनो घुस लानाय, बेबायदि खामायनाय, बे जाहैबाय
गाज्रि खामायनाय बा असैथो खामायनाय, गाज्रि खामानिजों खामायनाय, जों बेखौ बुंनो हायो एबा जों बुजिनो हायो। दानिया गोथार बाइबेला मा बुंनो थांदों जों बेखौ बाइबेल सिरिनि गेजेरजों एसे नायनि। बोसोन बिजाबनि 2 बालाबनि 8 सिरिखौ जोङो फरायनानै नायनि। नोङो मानसिफोरनिफ्राय खायदा खालामनानै आरो सुद लानानै धोनि जाब्ला नोंनि दोहोना हावरियाफोरखौ अनग्रा सोरबा सासेनि आखायावसो थांगोन। बेहाय बुंदों जाहैबाय नोङो मानसिफोरनिफ्राय खायदा खालामनानै आरो सुद लानानै धोनि जाब्ला नोङो नोंनि दोहोना हावरियाफोरखौ अनग्रा सोरबा सासेनि आखायावसो थांगोन होननानै बुंदों। जे बेहाय आङो आरोबाव एक्सप्लेन खालामनो गोनां गैया, बेखौ फरायनायावनो बयबो जोङो बुजिखायो। 20 बालाबनि 21 सिरिखौ जोङो फरायनि, बोसोन बिजाबनिनो। सोलिनानै नोङो सम्पति खालामनो हागौ, नाथाय बेयाव सावा थाफायो। जे बिनि गेजेरजों जोङो रोखा मोननो हाबाय जे जोङो मालायखौ सोलिनानै, जे मालायनि खायदा खालामनानै जुदि नोंथाङा बोस्लदनानै सोरनिबा घुस जानानै, सोरखौबा बेबायदिनो थगाय थसि खालामनानै, सोरनिबा सायाव डकायत मावनानै, सोरनिबा सायाव सिखाव खावनानै जुदि नोंथाङा थाखा बुथुमनानै, नोंथाङा धोन दौलद बुथुमनानै नोंथाङा धोनि जानो हास्थायदोंब्ला बेवहाय सावा थाफायो। मालायनि सोलिनानै बुथुमनाय जे धोनाव सावा थाफायो होननानै बुंदों। बे धोननि गेजेरजों नोंथाङा गावनि गथ' गथायखौ फोरोंनो नाजायोब्ला, फोरोंनो सानोब्ला नोंथांनि गथ' गथायनावबो बे सावा हाबफालांगोन। बेबायदिनो नोंथाङा बे सोलिनाय रांजों, बे मालायनि सोलिनाय रांजों नोंथाङा माबा मोनसे खालामनो हास्थायब्ला, नोंथाङा जि खालामनो हास्थायदों बेवहाय सावा थाफागोन आरो बे सावानो नोंथांनि थाखाय खैफोद गोनां जागोन। बेनिखायनो जोङो मालायनि सायाव इनाय मावनानै जोङो धोन दौलदखौ जोङो बुथुमनो नाङा, बा जोङो मालायनिफ्राय बोस्लदनानै, सिखाव खावनानै, डकायत खालामनानै, घुस लानानै जोङो धोन दौलदखौ जोङो बुथुमनानै गावखौ धोनि जानो जोङो रावबो हास्थायनो नाङा। बेवहाय सावा थाफायो होननानै बुंदों। बेवहाय बे सावनि गेजेरजोंनो नोंथाङा माब्लाबा खैफोदाव गोग्लैगोन। उपदेशगिरियाव बुंदों, इक्लेसियास होननानै बुङो इंराजियाव, उपदेशगिरि एबा इक्लेसियासआव बेबायदि बुंदों, 7 बालाबनि 7 सिरियाव गियानि मानसिया सोरखौबा सोलिब्ला बियो मूर्खनि खामानि मावनाय जागोन। नोङो घुस लाब्ला गावनि आखलखौ नस्थ' खालामनाय जागोन। गितफोरनि 15 बालाबनि 5 सिरिखौ जोङो फरायनि। बिनि सिगां जोङो 1 सिरिखौ खनसे फरायग्रोनि। गितफोरनि 15 बालाब 1 सिरि। प्रभु, नोंनि थुम्बुआव सोर खामिनो मोनगोन? नोंनि गोथार हाजोआव सोर थानो मोनगोन? होननानै जे डेभिड राजाया मेथाइ रोजाबदों। बेहाय गोजौआव लिरनाय दङ, डेभिडनि रोजाबनाय होननानै बुंदों, दाभिद राजानि रोजाबनाय। बे डेभिड राजाया मेथाइ रोजाबदों, इसोरनि मेथाइ रोजाबदों। माबायदि रोजाबदों? प्रभु, नोंनि थुम्बुआव सोर खामिनो मोनगोन? नोंनि गोथार हाजोआव सोर थानो मोनगोन? होननानै बिथां दाभिद राजाया मेथाइ रोजाबदों। बिनि ओंथिया जाहैबाय इसोरनि रायजोआव, फोरबुनि रायजोआव, इसोरनि रायजोआव सोर थानो मोनगोन? फोरबुनि रायजोआव, इसोरनि रायजोआव सोर थानो मोनगोन? बे मोनसे कुइसन। बिनि ओंथिया दाभिद राजा रोजाबनाय बे सोंनायनि मेथाइजों सोंनायनि मिनिङा जाहैबाय फोरबुनि रायजोआव सोर थानो मोनगोन एबा इसोरनि रायजोआव सोर थानो मोनगोन। दानिया बिनि फिननायाबो गाहायाव दङ। जोङो 5 सिरिखौ फरायनि, 15निनो 5 सिरि। सुदनि थाखाय दाहार होआ आरो दाय गैयिनि जेंगा घुस लाया, बेबादिनो सलन गोनां मानसिया जेब्लायबो सोमावजानाय नङा। बेबायदि बुंदों, जायो सुदनि थाखाय दाहार होआ आरो दाय गैयिनि जेंगा घुस लाया। जे बेहाय बुंदों जाहैबाय, जाय सुदनि थाखाय दाहार होआ आरो दाय गैयिनि जेंगा माने घुस जाया। सोरबाया बेबायदिनो जोंनि गेजेराव, जोंनि बर'फोरनि गेजेरावनो जा, गुबुन गुबुन जाथिफोरनि गेजेरावनो जा, बेबायदिनो अफिसारनि गेजेराव माब्लाबा माबा मोनसे फिसा खामानिनि थाखायनो गिदिर थाखा फैसा लानानै बिसोरो घुस जायो। दा बै सासे जाय खामानिनि थाखाय आवगायलांदोंमोन, बे जेबो दाय गैयिनि सायावनो बिसोरो घुस लायो। जेबो जुरिमाना साना,
जेबो मानिबा दाय मावनायनि थाखाय बिसोरो बे अफिसारनो होनो गोनाङानो गैया। अब्लाबो मोनसे खामानियाव थांनायावनो बे खामानिखौ जाफुंहोनायनि थाखाय मावनांगौनि थाखाय मावनायनि थाखाय बिसोरो बेथन लासेयावबो बिथांमोननिफ्राय जे खुस जायो आरो बिसोरबो होयो जे खामानियाल' जानांगौ बिनिखायनो बिसोरबो होयो। दा बेबायदि मानसिफोरा जे इसोरनि रायजोआव थानो मोननाय नङा होननानै दाबिद राजाया मेथाइ रोजाबदों। डेभिड राजाया बेबायदि मेथाइ रोजाबदों, जाय इसोरनि थाखाय दाहार होआ आरो जाय दाय गैयि मानसिनि सायाव जेबो खुस लाया, बेबायदि मानसिफोरासो इसोरनि रायजोआव थानो मोनो होननानै दाबिद राजाया मेथाइ रोजाबदों। आं बारा गोबाव खालामनो सानासै, आं दिनै बेखिनियावनो फोजोबनो नागिरदों। दा जिखि जाया मेइन पइन्टआ जाहैबाय जे जोङो धोनि जानो हास्थायोब्लाबो जोङो गावखौ खस्थ' खालामनानै खामानियाव बावसोमनानै जि जों नोंथांनि परिश्रमजों जि मोनदों बिजों नोंथाङा धोनि जानो नांगौ आरो गुबुन खामानि बेबायदिनो मालायनि बोस्लदनानै जोङो धोनि जानो जोङो नाङा। बेखौ जोंनो बाइबेलानो रोखायै फोरोंदों। बेबायदियाव इसोरनि साव थाफायो होननानै बुंदों। जे मोजां खामानिजों नोंथाङा धोनि जानो हास्थायब्ला, नोंथांनि मावख्रुबनायजों नोंथाङा धोनि जानो हास्थायदोंब्ला, नोंथांनि मावनायावनो नोंथाङा धोनि जानो हास्थायदोंब्ला, नोंथाङा बेजोंनो नोंथांनि परिश्रमजोंनो नोंथाङा बुथुमनानै लानो हागोन। गुबुन फारसेखै बेवहाय आशीर्बादबो थाफागोन। आरो गुबुन साइडखै नोंथाङा जुदि मालायनि सायाव इनाय मावनानै थगाय थसि खालामनानै बोस्लदनानै नोंथाङा गावखौनो धोनि खालामदोंब्ला आरो धोनि खालामनानै लाबायब्ला आरो धोनि खालामनो हास्थायदोंब्ला, बेवहाय सावा थाफायो होननानै जों बे मोननै आयदाखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बाइबेल सिरिनि मददजों जोङो सोलोंबाय। दायो आङो बेखिनियावनो दोनथ'नो नागिरबाय। भिडिअखौ फोजोबनायनि सिगाङाव आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां नायनो मोनो। दिनैनि बे इसोरनि बाथ्राखौ सोलोंनायाव जों बयनिबो सायाव इसोरा बोर होफ्लायथोंसै। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आमेन। खुलुमबाय।